BPF दलनि गोख्रों मावथि बारग' MLA हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ UPPL राजखान्थि दलाव जयेन खालामनायखौ लानानै गसाइगाव जिल्ला BPF दलआ गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। समबारनि फुंबिलियाव क'क्राझार सहराव थानाय मिरु UPPL राजखान्थि दलनि गाहाय मावख'आव UPPL राजखान्थि दलनि आफादगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव BPF दलनि लेङाइ आफादगिरि आसाम फुटबल गौथुमनि नेहाथारि आरो बारग' MLA हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ UPPL राजखान्थि दलाव हाबफैनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो गसाइगाव जिल्ला कमिटि BPF दलआ। गसाइगाव खुंफुनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों MLA माजेन्द्र नार्जारि आरो BTCनि बारग' मृत्युंजय नार्जारि आरो सभाराम ब्रह्म बिथांमोनहा BPF दल नागारनानै UPPL राजखान्थि दलाव हाबफैनाय हेमेन्द्रनाथ ब्रह्मनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथियो। BPF दलनि मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि बारग' MLA हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ प्रमद बर'नि नुजाथिनायाव दिनै क'क्राझाराव UPPL आव जयेन जाहैबाय होननानै जों दिनै रोखायै मिथिबाय। हेमेन्द्र ब्रह्मनि UPPL आव जयेन जाहैनाया जोंनि गसाइगाव जिल्ला तथा ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो मिरु आफाद BPF दलाव खुनु मोनसे गाज्रि बहाय गोहोम खोख्लैनाय नङा। हेमेन्द्र ब्रह्मआ बहाय गाज्रि रोखोमै प्रभाब खोख्लैनो हाया जोंनि दलाव। बियो गावनि सब समय लबि क्षमता लबि गोहो लबिनि थाखाय MLA टिकेट लुबैनानै MCLA टिकेट लुबैनानै DCDC नि टिकेट लुबैनानै MP नि टिकेट लुबैनानै मोनैनि थाखाय दिनै UPPL आव भबिष्यतआव मोनगोन खोमा होननानै बे थांदों। बे थांनाया जे जायगानिफ्राय फैखादोंमोन UPPL निफ्रायनो बै समाव BPF निफ्राय फैदोंमोन, जोंनाव हाबफैदोंमोन। क्षमतालबि मानसि, बियो दलाव जेबो जोंनाव खथि खालामनो हाया आरो बेनि क्षमताखौ बे मोननायबो नङा। मानोना बियो गोदो जे MLA जाबोदों मोनसे दोहौनि गेजेरजों आबसु BPSC नि गेजेरजों बे जाबोदों। पार्टी लेभेलै बियो भट गेलेनानै माब्लाबाबो देरहाफेराखै। बै समावथ' सोरबा थांखु नानानै जाग्रा बखलमब्लाबो जाथिनि दोहौजों MLA जाहैयो। बे समाव बियो नया फैसा गारा लाब्लानो एबसु BPSC नि गोहोजों MLA जाहैनो बिथाङा हादों। दा दिनै थिग मानसि गोरों मानसिमोनब्ला, सेरखम राजनितिक भाबै दक्षता बेयो गोनांमोनब्ला, जोंनि आदर्श नीति BPF नि नीति बे खुनु गाज्रि नङा। बे नीतियावनो थानानै जातिखौ सिबिनोमोनब्ला आरो जोंनि BTD खौ सिबिनोमोनब्ला बे दलाव थाना मावनांगौमोन। दिनै बाव थांलाय इमु बुंलानि बादि बारनानै दिनै बियो जेरावबो अस्तित्व गैयै बादि गावनो जाबाय। बियो मोनसे क्षमता लबि मानसिसो। MLA MP आथ' बारहो मोनोब्ला BCDC मेम्बारखौबो बियो लानो जानो हागौ। दा नंखायनो हेमेन्द्र ब्रह्मनि जोंनि BPF खौ नागारनानै UPPL आव हाबैनाया जोंनि दलनि प्राइमारि लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम जेबो मोनसे खानाय दोंसेनि बियो खथि खालामनो हाया। आरो जोंनि दलनि प्राइमारि लेभेलनिफ्राय गोजौ लेभेल सुबुंफोरखौ सोद्रोमामोनखौ आङो खावलायो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाहाथे हेमेन्द्र ब्रह्मजों खुनु जगाजग खालामा। मानोना बियो बिश्वासघातक सासे मानसि आरो दलाव गाज्रि मोनसे प्रभाब लाबोग्रासो बे मानसि। दा नंखायनो बेफोरबादि मानसिनिफ्राय जेब्लाबो जोंनि कर्मीफ्रा प्रलबनाव गोलैनाय बांग्रिखौआव गोलैबानो गोजोनाव थानांगौ। आरो बे फैगौ BTC इलेक्सनावबो खुनु प्रभाब बियो खोख्लैनो हाया। जोंनानो देरहाखागोन, BPF दलानो BTC खौ आरो दखल खालामबावगोन। তাৰ সময়ত আমাৰ শিৱসাগৰৰ লগতে থাকি তেখেতে এজন এডভাইজাৰ হিচাপে কাম কৰি আহিছে। কিন্তু দেখা গ'ল লাহে লাহে কি তেখেতে মানে নিজৰ যিটো ক্ষমতা লবি, তেখেতে যিটো উচ্চ আকাংক্ষা, সেই আকাংক্ষা পূৰণ কৰিব বিচাৰি আছে। তেখেতে সাধাৰণ এজন MLA হৈ আহিছিল।
MLA হওয়ার পিছত এই যোৱা নিৰ্বাচনত এই এতিয়া নিৰ্বাচন হোৱা নাই MCLA যিটো নিৰ্বাচন আমাৰ BTC যিটো নিৰ্বাচন সেই নিৰ্বাচনতো কচুগাঁও আৰু কুমাৰ তেওঁ প্ৰাৰ্থীটো বিচাৰিছে ইমান এটা MLA হৈ থাকি ইমান এটা নেতৃত্বত তেখেতে নিজকে তাত উচ্চ পদস্থ এজন ৰাজনীতিবিদ বুলি ভাবি আজি সাধাৰণ এটা BTCৰ যিটো সমষ্টি এই সমষ্টিত তেখেতে প্ৰাৰ্থীটো বিচাৰিছে সেইকাৰণে তেখেতে প্ৰাৰ্থীটো তেখেতে দিয়া নহ'ল সেইকাৰণে তেখেতে ক্ষুব্ধ হ'ব পাৰে কিন্তু তাত আমাৰ মানে তেখেতৰ যে গণভিত্তি নাই আমি গোটেইবিলাক চালি জাৰি চাইছোঁ আমি এতিয়া শ্ৰীৰামপুৰ গোটেই আমাৰ সমষ্টি ডুমাত তেওঁ বিচাৰিছিলে কচুগত তেওঁক বিচাৰিছিলে এইবিলাক গণভিত্তি আমি জনসাধাৰণক ল'লোঁ তেখেতৰ প্ৰতি আস্থা নাই এই আস্থা নোহোৱাৰ ফলত হয়তো আমাৰ উচ্চতম কৰ্তৃপক্ষ তেখেতক প্ৰাৰ্থীটো দিব নিবিচাৰিলে দিয়া নাই তাতে তেখেতে হয়তো ক্ষুব্ধ হ'ব পাৰে কিন্তু আমি ক'ব পাৰোঁ আমি তাতে কি ক'ব পাৰোঁ তেওঁৰ গণভিত্তি নাই তেখেতে আমাক কোনো ক্ষতি কৰিব নোৱাৰে তেখেতে আজি যদিও বা ইউপিএফএলে দিছে আমাৰ এই গোসাইগাঁও অঞ্চলত তেখেতে কোনো ধৰণৰ প্ৰভাৱ পেলাব নোৱাৰে এইখিনি কথা আমি গৰিহণা দিছোঁ এখেতক তেখেতে যোগদান কৰাৰ পিছত আমাৰ লগত যদিও বা আছিল তেখেতে আমাক সহায় কৰা নাই তেখেতক আমি গৰিহণা দিব বিচাৰোঁ তেখেতে যদি তাতে যাওক তেখেতে যদি ভাল হয় সেইটো আমি কামনা কৰোঁ কিন্তু তেখেতৰ কোনো আমি যিটো চিন্তা কৰোঁ তেখেতে কোনো রাজনৈতিক দলতে এটা সফল লাভ কৰিব जोंनि गसाइगाव सहरनिनो बारग' MLA हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ UPPL राजनैतिक दलाव प्रमद बर'नि दैदेननायाव दिनैहाय क'क्राझाराव बिथाङा UPPL आव जगदान जाहैबाय बेनि बिसयै आं सराइबिल ब्लक BPF दोलोनि आफादगिरि जानानै फंनैसो बिबुंथि होनो सानदों बेनो जाहैबाय हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै मैयासिम जोंनि सराइबिल ब्लक BPF दोलोनि बोन्दोङाव थानाय 4 नं वार्ड प्राइमारि कमिटिनि सासे सोद्रोमामोन बिथाङा दिनैहाय UPPL दलाव जगदान जाहैबाय होननायखौ जों मिथिनो मोनबाय जों मोजां मोनबाय नंमारगौ बिथाङा आगोलनिफ्रायनो गाव लुबैनाय बादि एखनब्ला MCLA दारायनो टिकेट बिनाय एखनब्ला TCLC चेयारमेन जानो नागिरनाय एखनबा MP दारायनो नागिरनाय एखनबा MLA टिकेट बिनाय मोनथाम मोनब्रै समस्थियाव बिथाङा आगोलनिफ्रायनो सिं सिं हारं खुरनानै बेफोर जायगाखौ टिकेट बिनो नाजाबाय थादोंमोन आरोबाव टिकेट मोनैनि जाहोनाव विभिन्न राजनैतिक दलजों बिथाङा स्रि स्रि फाव फान्दायनानै राजनैतिक दलाव फाव फान्दायनानै हाबबाय थानो नागिरनाय बिथांनि सोलोखौ जों खोनाबाय थादोंमोन दिनै रोखा प्रमाण जाबाय बेजे सासे फोथाय खेबस' मात बिथाङा दिनै फोथाय खेबस' जानानै बिथाङा दिनै UPPL दलाव जगदान जाहैबाय बेखौ जों रोखा मिन्थिनो मोनबाय बेनिखायनो जों आरोबाव बुंबावगोन जे बेबादि फोथाय खेबस' सासे राजखान्थियारि नेताया कुनु दलाव थानानै मोजां खामानि मावनो हानाय नङा गावनि स्वार्थनि थाखायल' बिथाङा नाजाबाय थायोब्ला माब्ला बिथाङा रायजोनि खामानि मावनो हाबावगोन बेहाय सन्देह दं बेनिखायनो जों दलनिफ्राय दिनै रंजानाय फैदों जे बिथाङा नंमारगौ सिरि सिरि फाव फान्दायनानै गुबुन गुबुन राजनैतिक दलजों जगाजग जाबाय थानानै हाबनो नागिरनाया दिनै रोखा प्रमाण जाखाबाय बेनिखायनो बिथांखौ जों तीव्र निन्दा खालामनायजों लोगोसे बेबादि नेताखौ जोंनोबो नांखाला होननानै जों